हेलो फ्रेंड्स बरायबाय बडा जब इनफो यूट्यूब चैनलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट मोनसे सफैदों बेनो जाबाय गोदान अरुणोदय 3.0 नि बागै दा बेयाव सरकारनि राङारि अनसुंथाइ मोनग्राफोरा स' भिडिअ नायबाय था जोबजासिम बेनिफ्राय जायफ्रा मोनाखै नोंथांमोनाबो मानि थाखाय मोनाखै आरो माब्ला मोनगोन बिनि सायाव मोनसे आपडेट फैदों जों बेखौ नायगोन जे 5 लाखसिम नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ बिग आपडेट सफैदों बेनिफ्राय रेशन कार्डजों मा ओंथि फोरमायदों सीएम बिथाङा दिनैहाय जों बेखौ डिसकास खालामगोन स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि गभर्नमेन्ट स्किमनि लननि बागै नोंथांमोना जेब्लायबो बडा जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय मोनबाय थानो हागोन दा जों फैबाय रेशन कार्डनि मोनसे पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दा फार्स्टआव जायनिखि नोंथांमोना रेशन कार्ड दङ जायखिजाया डेटनि 10 डेटआव नोंथांमोना दाननि 10 डेटआवहाय माइरं मोननो हागौ एन्ड बेनिफ्राय जायना रेशन कार्ड दङ नोंथांमोना आयुष्मान कार्ड नोंथांमोना खालामनो हायो आरो बे आयुष्मान कार्डजोंहाय नोंथांमोना साफायाव 5 लाखसिम नोंथांमोना ट्रिटमेन्ट मोननो हागौ अके बे जाबाय नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय जायनि रेशन कार्ड दङ नोंथांमोना अरुणोदय नोंथांमोनाहाय मोनो स' बे अरुणोदयआ आसाम स्टेटआव हमना ला 30 तो बिथाङा दिनैहाय सीएमआ मोनसे एनाउन्स खालामदोंमोन आसामाव गासै 27 लाखनि बारा अरुणोदय मोननो हाबाय नाथाय जाय बिथांमोना अरुणोदय मोनाखै स' नोंथांमोना जायफ्रा रेशन कार्ड दङ नेक्स्ट लेभेलाव मोनगोन दा आसामाव बुंनाय बादिबा 52 लाखनि बारा रेशन कार्ड मोननाय जाबाय आरो होबावगोन आरो बेखौहाय लानानै जायफ्रा नोंथांमोना रेशन कार्ड दङ जुदि अरुणोदय मोनाखैबा नोंथांमोना बे 3.0 आवहाय एप्लाइ खालामनो हासिगोन होनना बुंदों आरो बेखौ थाबैनो खालामसिगोन होनना बुंदों जानो हागौ एप्रिलनि सिगां नोंथांमोना अनलाइन एबा अफलाइन हिसाबै नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय बाथ्राया जुदि सिगांनिखौ नायोबा नोंथांमोना अफलाइन हिसाबैसो बेखौहाय फर्म साबमिट खालामनांगौ बिएसडिसि वाइसनिफ्राय ब्लक लेभेलाव थांगोन एन्ड ब्लकनिफ्राय नोंथांमोननि डिसि अफिसाव थांनानै एप्रुभ खालामनानै स्टेटआव हरगोन आरो नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' बेखायनो नोंथांमोननि मावनो गोनां खामानिया जाबाय रेशन कार्डजों नोंथांमोना आधार कार्डजों लिंक खालामनांगोन आधार कार्डजों नोंथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोना लिंक खालामबासो रां मोननो गोनांखौ मोनो जुदि लिंक खालामाबा नोंथांमोना मोननाय नङा एन्ड बेनिफ्राय दायो लिंक खालामनायनि माखासे सिस्टेमा चेन्ज जाबाय बेनो जाबाय नोंथांमोननि बेंकआव नोंथांमोना आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामबा नोंथांमोना मोनसे बाय'मेट्रिक नोंथांमोना खालामनांगौ जायो अके बे जाबाय इकेवाइसि होननाय दङ स' बेखौ नोंथांमोना फिसा ब्रान्चआवबो हायो अके फिसा ब्रान्चआव नोंथांमोनाहाय फिंगारप्रिन्ट बाय'मेट्रिक खालामनानै बे इकेवाइसि फर्मेटखौ नोंथांमोना अके बे फर्मेटखौ नोंथांमोना मा खालामनांगौ बेंकआव नोंथांमोना साबमिट खालामनांगौ होमबानो नोंथांमोननि आधार कार्डजोंहाय बेनिफ्राय बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनो हायो आरो जेब्ला लिंक खालामगोन अब्लासो राङारि अनसुंथाइ जिखुनु जाया मोनग्राफोरा नोंथांमोना मोनगोन जुदि नङाबा खालामाबा नोंथांमोननि पेन्डिं जागोन नोंथांमोना इनस्टलमेन्ट किस्तिखौहाय मोननाय नङा दा बाथ्रा जाबाय नोंथांमोननि बे आपडेटआ जाबाय 52 लाखनि बारा रेशन कार्ड दं आसाम स्टेटआव ओंखायनो 52 लाखखौबो कभार खालामगोन होनना बुंदों सीएम बिथाङा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बा मोनसे एनाउन्समेन्ट खालामदों जे नोंथांमोना थाबैनो जायफ्रा अरुणोदय मोनाखै एप्रिलनि खाथियाव नोंथांमोना मोनहैनो हागौ बायदि बुंदों आरो खालामबाय थागोन होनना बुंदों आरो जेब्ला मोनो नोंथांमोना बडा जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय आपडेटखौहाय मोननो हागोन